हेलौ लोगोफोर, आं निउस फरायनाया गोदानसो। माबाफोर गोरोन्थि जायोबा आंखौ निमाहा होदो। ओइस सेकेन्ड इयारनि आनजादा 21 खालाराव जागोन। आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसनआ एग्जाम सेन्टारखौ एडभाइस होदों दि जायफोर एग्जाम सेन्टाराव 400 नि बारा फरायसाफोर दंबा खाथिनि फरायसालियाव आनजाद लानो थाखाय खावलायदों, मानोना आनजादखौ कभिड-19 मानिनानैसो लानाय जागोन। एओइसएसइसी बर्डआ ओइस सेकेन्ड इयारनि आनजादखौ 2021 मायथाइनि 21 जुलाइ नङाबा 21 आगस्त दानाव आनजादखौ लानाय जागोन होननानै बुंदों। बेनिखायनो जायफोर सेन्टाराव 400 नि बारा फरायसाफोर दं, बेफोर सेन्टारआ खाथिनि जायखिजाया सरकारि फरायसालि नङाब्ला प्रभिन्सियेल फरायसालिफोराव आनजादखौ लानो थाखाय खावलायदों। आगोलाव आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रानुज पेगुआ आनजादखौ 1 आगस्त नङाब्ला 15 आगस्त खालारखालि जागोन होननानै बुंदोंमोन, नाथाय मैया 21 जुलाइ नङाब्ला 21 आगस्तआवसो जागोन होननानै बुंदों। बे बोसोराव ओइस सेकेन्ड इयारआव 249,399 जन फरायसाफोरा आनजाद होगोन, नाथाय बयनिख्रुइ बे बोसोराव बांद्राय फरायसाफोरा आनजाद होगोन। दानिया नेक्स्टआव फैदो। आसाम एसेमब्लियाव बर' बुंदों। मैया आसामनि गभर्नर जगदीश मुखी बिथाङा आसाम एसेमब्लिनि बाजेट सेसनखौ लानानै गिबि बारनि थाखाय सिगाङावनो बर' राव बुंदों आरो बिनि उनावसो आसामिस रावजों बुंदों आरो उनाव इंलिस राव बाहायदों। थांनाय बाराव आसाम एसेमब्लियाव बर' रावखौ बाहायनो थाखाय एलाउड होदोंमोन। आसाम स्टेटनि स्पिकार बिस्वजित दैमारी बिथाङा गोबां बर' अर्गेनाइजेसन जेरै बर' साहित्य सभा जोंनो सावरायनायनि उनावबो बर' रावाबो आसाम एसेमब्लियाव बाहायजाबाय। आसामनि गभर्नरआ बिबुंथि लाखिनायाव बुंनाय बायदिब्ला आसाम एसेमब्लियाव बाजेट सेसनाव 2021 मायथाइनि 12 जुलाइ खालारनिफ्राय जागायजेनगोन।